हेलौ इउटुब चेनेल नायनानै मोजां मोनग्रा गासै रायजो नोंथांमोन। नैबे समाव आं नोंथांमोननिसिम कर'ना भाइरासनि मुङै लकडाउन होनाय बे समाव गामियारि माखासे सुबुंफ्रा जामुं मुवा बेसादनि आंखालाव गोग्लैनानै थानाय न'खरफोरनो रेशननि अनसुंथाइ होनाय नुथाय दिन्थिनो थांगासिनो दङ। दिनै आं नोंथांमोननो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरपाम गामिनि साख्रिआवला सुबुंफोरा गामिनि सिङाव थानाय गोरिब सुबुंफोरनो अनसुंथाइ होनाय बे नुथायखौ दिन्थिनो होननानै सानदों। नोंथांमोना फारियै नायलांदो। नै बेफोरनो दिनै बरपाम जोहोलाव आफादा जोंनि गामियाव गोजोन खौसेथि आरो अनलायनायनि थाखाय भारत सरकारा फोसावनाय कर'ना भाइरासनि थाखाय 21 सान लकडाउननि समाव गामिनि गोरिब न'खरफोरनो बरपाम जोहोलाव आफादनि जे बानजायनाय बे बानजायनायाव गामिनि साख्रिआवला सुबुंफोरनिफ्राय अनसुंथाइ लानानै रेशन होनाय जायो। अनसुंथाइ एबा रेशननि बिबांखौ जोङो ओरैबायदि होनाय जादों। दालि 2 केजि, आलु 2 केजि, थाव गुबै 500 ग्राम, सामब्राम गोजा 500 ग्राम, साबोन थरसे, संख्रि 1 केजि, गासै जोङो 122 गोरिब न'खरनो जोङो अनसुंथाइखौ होनाय जादों। दा बे अनसुंथाइ होगिरिफोरनि मुंखौ बा जोंनि गामियाव थानाय साख्रिआवलाफोरनि मुंखौ आङो मुंख'नो सानदों। गिबियावनो जोंहा दङ बिरेन बसुमतारी, बिथाङा डाइट कलेज क'क्राझारनि प्रिन्सिपाल जानानै दङ। बिनि उनाव दङ जिउसन दैमारि, बिथाङा बेंकनि सासे अफिसार। बिनि उनाव दङ खबाम बसुमतारी, बिथाङा BSF, बिथाङा डिफेन्सआव मावो। बिनि उनाव बारसोमग्रा बसुमतारी, फोरोंगिरि बिथाङा। बिनि उनाव मण्डल औवारी, CISF, बिजय औवारी, आर्मि, सोमखोर दैमारी, CRPF, रत्नेश्वर दैमारी, फोरोंगिरि, रबिनजित बसुमतारी, फोरोंगिरि, बिक्रमजित बसुमतारी, फोरोंगिरि, परमानन्द बसुमतारी, फोरोंगिरि, बिनोद बसुमतारी, फोरोंगिरि, जवाहरलाल दैमारी, CRPF, हलि दैमारी, ex-CRPF, लेबानन दैमारी, BSF, बसन्त दैमारी, फरेस्ट डिपार्टमेन्टआव मावो बिथाङा। राजिब कसारी, CRPF, प्रबिन बसुमतारी, फोरोंगिरि, दिनेन बसुमतारी, बिथाङा ex-BSF, बिजेन बसुमतारी, बिथाङा फोरोंगिरि, मतिन दैमारी, CRPF, सुसिन बर', सेरिकालचाराव मावो बिथाङा। बेबायदिनो दिगन्त बर', बिथाङा हेल्थ डिपार्टमेन्टआव मावो। बिजय बर', बिथाङा ग्रेड 4 हाइ स्कुलनि। बिनिफ्राय दिबाकर कसारी, ग्रेड 4, बिथाङा मेडिकेलाव मावो। बिरेन औवारी, बिथाङा फोरोंगिरि। बेखिनियानो जोंनाव गासै अनसुंथाइगिरिया 22 जन दङ। बेनि अनगायैबो जोंहा गामियाव सासे कन्ट्रलार दङ, बिथाङा गाव हारसिङैनो 10सो न'खर अनसुंथाइ होनाय जादों। बेखिनियानो। बिथांनि मुङा धनेस्वर दैमारी, कन्ट्रलारनि मुङा। दा बेखिनि जोङो जाय अनसुंथाइ होगिरिफोर बेखिनिखौ जोङो लानानै गामिनि गोरिबफोरनो दिनै बैसागोनि जे मोसौ बैसागो दिनैहाय, बे मोसौ बैसागोनि दिनाव जोङो गोरिब न'खरफोरनो होनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। आङो गामिनि जोहोलाव आफादनि आफादगिरि मुस्रि प्रबिन बसुमतारी, नोंथांमोन बयनोबो बे बाथ्राखौ फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। गोजोन्थों। दे आलनिलेखा जोंनि भारतआवबो बे भाइरासआ साग्लोबदों।
बेबायदिनो बेबायदि कर'ना भाइरासआ साग्लोबनायनि जाहोनाव इन्डिया गभर्नमेन्टआ लकडाउन होनो गोनां जादोंमोन आरो बे लकडाउन होनायनि थाखायनो गामियारिनि जिथु गोरिब गुन्द्राफोर बिथांमोना जेबो खामला मावनो खाबु मोनाखै आरो बेनि जाहोनाव हाथाय बाजारनि जानो खाबु मोनाखै बेनि थाखायनो बिथांमोना दिनै रेसननि आंखाल जानानै फैदों आरो बे आंखालखौ जोङो सुफुंनो जोङो दिनै आवगायबोदोंमोन गामिनि साख्रिआवला जानानै गासै जोंनि गामियाव सा 30 साख्रिआवला दङमोन बिनिनो खायसे रिटायारमेन्ट जालांबाय आरो बिसोरनिफ्राय जोङो लानाय जायाखै गासै सा 25 साख्रिआवलानिफ्राय 27 साख्रिआवलानिफ्राय खांनानै रां खांनानै जोङो बिसोरनो गोरिब गुन्द्राफोरनो जोङो मा होदों नोंथांमोना जोङो बे अनसुंथाइ हिसाबै जोङो दालि 2 किल' ओमफ्राय 1 किल' आलु 2 केजि आरो थाव आधा लिटार संख्रि साबोन थरसे अनसुंथाइखौ जोङो होनाय जादों दिनैनिफ्राय दाथ' लकडाउना बारायबावबाय नोंथांमोना बे लकडाउन बारायबावनाय समाव मा खालामनो सानदों दाथ' बेखिनि माबाया रेसना बिथांमोननि थाखाय थोजासे नङा दा जोङो गभर्नमेन्टआ आरो डिक्लेयार होबावनाय जोङो नुनो मोनदों लकडाउना आरो 15 सान बारायबावबाय बे 30 एप्रिलसिम बारायबावदों होननानै घोषणा खालामदों गभर्नमेन्टआ बेखिनि दिनखौ बिथांमोना माबायदिहाय न'खरखौ सामलायलांनो हागोन बेखौ जोङो थोजासे जोङो बेखौ जोङो अनसुंथाइखौ होजोबनो हायाब्लाबो गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टआ इन्डिया गभर्नमेन्टआ बिथांमोननि थाखाय रेसन होनो थांखि लादोंमोन बेबायदियै बिथांमोना अनसुंथाइखौ मोनगोन होननानै जों आसा खालामो ओरै होनाय समाव आखाइखौ लाबाय थानांगौमोनलै फट' खेबनो हाबथारदो दे सेनाव मोनसे फैनो सारा खेबसे बावदो
आंबोथ' सिनायदोंना आंथ' बरफान गामिनि परमानन्द बसुमतारी आं माने आरफ्रा हाई स्कुलनि मास्टार आङो दिनै भारत सरकार आरो आसाम सरकारा लकडाउन होनायनि जाहोनाव जोंनि गामिनि बरफान गामिनि जि दुखिया मानसिफ्रा सामफ्रोमबो हाजिरा मावनानै जानाय मानसिफ्रा दिनै मोनसे खाद्य संकटाव गोलैदों थारमाने आदारनि आंखाल जानायखौ जों नुनो मोनदों ओंखायनो आङो जाहाथे नोंसोरो बा बरफान गामिनि जोंहा जि दुखिया न'खरफोर बिसोरो जाहाथे एसे बे लकडाउननि समाव सोलिनो हायो बेखायनो आङो नोंसोरनो आदारनि मोनसे अनसुंथाइ होनाय जादों आरो लोगोसे बिदिनो रायजो राजाफ्रा जायफ्रानोखि डनेट खालामनो हानाय बा रायजोखौ एसे थाखा फैसाजों सहाय खालामनो हानाय बिथांमोनाबो जाहाथे बिदिनो बे लकडाउननि समाव दुखिया निखावरि मानसिफोरखौ आदारनि हेफाजाब होनानै बा माबा मोनसे हेफाजाब होनानै सहाय खालामनो हायो बिदिनो ओमफ्राय जोङो सोलिनांगोन भारत सरकार जेसेबांसिम बा आसाम सरकारा बा स्टेट लेभेलाव जेसेबां लकडाउन होगोन बे लकडाउन होनायसिम जोङो बयबो हेफाजाब होलायनानै नांगोन आरो जोङो मोनसे खोथा गोसोआव लाखिनांगोन मा रायजोफ्रा जोङो जिहेथु जोंनि बे कर'ना भाइरास जिथु महामारी बेनिफ्राय जोङो गावखौ रैखाथि खालामनांगौबा साफ्रोमबो सुबुङानो मोनसे ससियेल डिस्टेन्स सामाजिक दुरत्व होननानै बुंदों जानथाय बेबायदिहाय जोङो सोलिनांगोन डक्टरफ्रा बेखौ मोजाङै परामर्श होदों साइन्टिस्टफ्रा जे जोंनि बेमारखौ जाहाथे बारदेरलायनो हाया आरो जोङो गावनि न'खरनिफ्राय गुबुन गुबुन ओनसोलाव जों जानला मोनला दावबायनो जाहाथे थाङा बिदिनो मोजाङै जाहाथे सोलिनो हायो बेमारफ्रा बारदेरनो हायि बायदिहाय बेबायदिनो बुहुमाव गासै बुहुमावनो दा बे बेमारा साग्लोबजेरा बेनि थाखाय रैखाथि मोननायनि मेइन गुबै जाहोनानो जाबाय जोङो ससियेल डिस्टेन्स आरो माने जोङो सामाजिक बे दुरत्वखौ जों लाखिलायनानै सोलिनांगोन आरो बिदिनो जों अनलायनानै गासिबो सोलिनांगोन बेखिनिखौनो दा नोंसोरखौबो खावलायबाय रायजो राजाखौ खावलायबाय होनायजों सोमोन्दो लाखिनानै मायबा बुंनो गोसो दंबाथाय लकडाउननि जेবিলাক गोरिब गुन्द्रा हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा बिथांमोननो जोङो बरफामु गामिनि गासै सार्भिस हल्डारफोरा अननानै आदसा दिनैनि थाखाय बेखिनियानोसै एसेयावनो आं नोंथांमोनखौ खावलायनोसो सानोदि जाय बिथांमोना आंनि बे रेगें रेगा इउटुब चेनेलखौ दिनैसिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट हरदो थेंक इउ